balikan hambai जों दिनै थाइजौखौ kami एबा आमब्रा हातियाव चिनि कायसा चिनि पार्टी ऑफिस तिब्रामनि संजाजाखा और चिनि रफाय माजाफिका चिनि ऑनरेबल टीटीए डीसी सीएम चिनि बरंगना चिनि पूर्णचंद्र जमातिया तै आबनि यागुलो चिनि दामसर कोचफरानि चिनि ऑनरेबल एमडीसी बरंगना धीरेन्द्र देवर्मा फाय माजाफिका तै चिनि जत चिनि रामचंद्र तिब्रामा थांजो तो लीडर्स तै चिनि आमसाइनि चिनि जत नांगौनाय चिनि सामफ्लाय दं साख्लाय दं चिनि जत लीडर्स नि साखरमाबाय चिनि जों गायसा चिनि तिब्रामा थानि गायसा पार्टी स्नामेमान